एक्सट्रा उदालगुरियाव दा गारिनि फैबाय आरो ओमफ्राय गारियाबो दंफैखायो आरो ओमफ्राय बेनिनो गुसुं ब्लगखौ नोंसिनो देखायलांनो नागिरदों आं लोगोफोर आंनि भिडिअखौ आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। फुङावनो बिराद गोजांदों जेबो जाबाखै आरोना आङो लोगोफोर मोनफैथ'वाखै दाबो ओमफ्राय गारियालाय मोनफैबाय आरो ओमफ्राय खारथ'वाखै दाबो इयाव थाबाय थादों नै गारि आं बेजों थांगोन आरो नायलांफाबाय थादों आंजों लोगोसे नै लोगोफोर आं बेजोंनो थांगोन आरोना प्रब्लेमा बेनो आरोना लोगोफोर बेयो खोथिया फुला जाया आरोना ओमफ्राय आङो हाया मारै जाखो थांनांसिगोन आङो बे खेवजायानो दे खेवजायानो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बरिं आरोना सिरियैनो नोंथांमोना अब्लाबो आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे लोगोफोर दाबो मोनहैयाखै आं जि उन्दुबाय बिराद गोलाव उन्दुबोबाय आरोना आङो भिडिअखौनो लानो माबालायासै आरो मोनथारसिगोनानो जा बरिं जा उन्दुबोबाय थाबाय आङो साफागुरि हिमालया हटेल मोनबाय बिराद गिदिरखा लोगोफोर बे हटेला दिनैनि भिडिअआ आंनिया बरिंसो जाबाय लोगोफोर अब्लाबो नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामबाय आङो